खुलुमबाय आं रिंकु मनि नार्जारी बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअनिफ्राय फोसावनो सिगांदों मोनसे गोजोनथाव खौरां। बडलेण्ड इंखं टेलिभिजना बानजायनो लादों अल इंडिया लेभेलनि मोसानाय बादायलायनाय बडलेण्ड डान्स मास्टार सिजन 1। खुलुमबाय बेयो बडलेण्ड इंखं टेलिभिजन। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्राणेश्वर ब्रह्म। दिनैनि गुबै रादाबाव दं पृथ्वीराज नारायण देव मेसनि केस होनाया बिटिसिनि साख्रि आवलाफोरखौ जावरिखांहोदों। लङा दैनि खेंख्रा खेंसि बोहैनाय दैखौ थोंजोङै बोहैहोनो बिमा गंगानि मुङाव फुजा होदों। नखर मन्त्रि अमित शाहया थाबैनो गाहाम जाफिननायखौ सर्बानन्द सन'वालआ मिजिं थिदों। आसामाव नैथि प्लाज्मा बेंक बेखेवबाय। रकिबुल हुसैननि देहायाव कर'ना पजिटिभ। बरलिया दैमानि दालांखौ UPPL, एबसु आरो बरबालिखिया ओनसोलनि रायजोफोरा फाहामदों। दानिया आबुं रादाब। IPL दोलोनि CWC सोद्रोमा राजकुमार पृथ्वीराज नारायण देव मेसआ बिटिसिनि गुबुन बिफानाव आयेन बेरेखायै एपइन्टमेन्ट होनायनि दाबिजों केस होनायनि हेंथायै बिटिसिनि गुबुन बिफाननि साख्रिआवलाफोरा जावरिखांदों। मख'नो गोनांदि बिटिसिनि बिसायख'थिखौ फोसावनायाव एसे सिगाङावनो 5 मार्च खालि बिटिसिनि ट्रान्सपर्ट बिफाना सा 8 एनफर्समेन्ट इन्सपेक्टर आरो सा 21 एनफर्समेन्ट साकारफोरखौ साख्रियाव थिसनदोंमोन। खौराङाव फोसावनाय बादि बिसोरखौ सायख'नाय जेबो सरकारि नेमखान्थि मानिनाय जायाखैमोन। CSBनिफ्राय सायख'नायनिबो फोरमान गैया। बेखौनो गुदि खोथा बिजिरनांगौ होननानै UPPLनि CWC सोद्रोमा राजकुमार पृथ्वीराज नारायण देव मेसआ क'क्राझार SP अफिस क्राइम ब्रान्चआव केस होनाय जादोंमोन। बबेखानि बिटिसि ओनसोलनि साख्रियाव थिसन जाजोबनायफोरखौ 2005 मायथाइनिफ्रायनो बिजिरनांगौ होननानै केस बिलाइयाव लिरफानाय दं। ओरैहाय बे खौराङानो बिटिसिनि साख्रिआवलाफोरनि गेजेराव जोबोर आराव थासारि सोमजिहोदों। बेखौ नोजोर होनानै रबिबारखालि बाक्सा जिल्लानि सदराव थानाय सिजौ कलेजनि नब्लाङाव दिपक कुमार रामसियारि सामलायनायाव मोनसे गोनांथार जथुमा जनानै थाङो। मिथिनो मोननाय बादिब्ला गोबां सोद्रोमाफोरानो UPPL राजखान्थि हान्जानि हेंथायै बानबुंथि लाखियो आरो बावैसो सिगां ट्रान्सपर्ट बिफाना आयेन बेरेखायै साख्रियाव थिसननायखौ बिजिरनो केस होनाय जेबो अजद दैखाङाखैब्लाबो 2005 मायथाइनिफ्रायनो गासैखौबो आयेन बेरेखा साख्रिजों दोनथुमफानो नागिरनायखौ सोंखारिदों। बेजों लोगोसेयैनो आयेनजों जुजिनो थाखाय बे मेलनि गेजेरजों माखासे बिथांखिफोरबो लानाय जायो। बबेखानि बे मेलावनो बिटिसिनि मोनब्रैबो जिल्लाखौ लाफानानै अल बडलेण्ड एमप्लयि फेडारेसन मुंनि मोनसे आफादबो दानाय थांखि लानाय जायो। बे गोदान आफादनि मासिगिरि महरै नवीन मल्ल कलिता, गाहाय लिंथुमगिरि दिलीप कुमार रामसियारि आरो 7 सा सोद्रोमाफोरखौ आफादाव मोननो हायो। बबेखानि अल बडलेण्ड एमप्लयि फेडारेसनखौ फैगौ 11 आगस्ट मंगलबार खालि फुंनि 10 रिंगायाव दाफुंनाय जागोन आरो बेनि थाखाय बाक्सा जिल्ला बरमारि बडलेण्ड दरबार नब्लां हलाव मोनसे मेल हांख्रायबावनाय जादों होननानै बाक्सानि खौरांगिरि मैखुन बसुमतारिया खौरां हरदों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सारागुरा आरो गंगार जावफ्लं गामिनि गेजेरजों बोहैलांनाय दैमायाव जाम्फै जावनाय हाबाफारिखौ मावजेननो बिमा गंगानि मुङाव फुजा होदों। बे फुजा होनाय हाबाफारियाव सोनाब क'क्राझार BFनि MLA रबिराम नार्जारिया नुजाथियो। जाम्फै जावनाय हाबाफारिखौ 8 नं दतमा BPFनि बिजाथि प्रकाश बसुमतारिया रिबन होनानै जागायजेनो। बे हाबाफारियावनो रबिराम नार्जारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायो दि लङा दैमाया हिमालय हाजोनिफ्राय ओंखारबोनानै थोंजोङै बुरलुंबुथुर दैमासिम बोहैलाङो। मावथारि खुरखानायनिफ्राय सारागुरा गंगार जावफ्लं गामिनि सुबुंफोरखौ रैखाथि होनो BPFनि बिजाथि प्रकाश बसुमतारिया गावनि पकेटनिफ्रायनो जाम्फै जावनाय बिबानखौ रुजुनदों। बबेखानि बे राजखान्थि हान्जाया रायजोफोरखौ अनसायनो जोनोम मोन्दों आरो खैफोदनि समाव हेफाजाब होलांबाय थागोन होननानैबो रबिराम नार्जारी बिथाङा बुंथियो। फोरमायथिनाय बादिब्ला
बे जाम्फै जावनायनि जेबो सिमा गैया। जेब्लासिम बे खेंख्रा खेंसि बोहैनाया थोंजोङै बोहैलाङा अब्लासिम हाबाफारि सोलिबाय थागोन। मिरुनि नखर मन्त्रि अमित शाहयाबो गिख्रंथाव कर'ना भाइरासजों गाग्लोबजाबाय। रबिबारखालि अमित शाहनि देहायाव COVID-19 पजिटिभ मोननो हादों। बे बाथ्राखौ टुइटाराव गावनो टुइट खालामनानै फोरमायथिदों अमित शाहया। मिथिनो मोननाय बादिब्ला सरकारनि नेमखान्थि बादियै अमित शाहया दिल्लीनि गंसे देहा फाहामसालियाव एडमिट जानानै दं। बबेखानि जायफोर सुबुङा गावजों कन्टेक्टआव फैदोंमोन बिसोरखौबो गावबा गावनो क्वारेन्टाइन सेन्टाराव थानो थाखाय टुइटनि गेजेरजों खावलायदों अमित शाह बिथाङा। ओरैहाय मिरु नखर मन्त्रि अमित शाहनि देहाया थाबैनो गाहाम जाफिननायखौ मिजिंथिदों आसामनि गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वालआ। मिरु नखर मन्त्रिया कर'नानि दावहायाव देरहानानै थाबैनो मोजां देहा लाना गिदिंबोफिननो हानानै हादरखौ सिबिनायाव थाबैनो नांथाबनो हाफिनथों होननानै सर्बानन्द सन'वालआ आसा फारिदों। आसामा नैथि प्लाज्मा बेंक मोननो हाबाय। आसामनि नैथि प्लाज्मा बेंकखौ तेजपुराव फसंनाय जादों। मख'नो गोनांदि तेजपुर मेडिकेल कलेज देहा फाहामसालियाव फसंनाय आसामनि नैथि प्लाज्मा बेंकखौ आसामनि सावस्रि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फिथा हास'नानै बेखेवनानै होबाय। मख'नो गोनांदि गिख्रंथाव कर'ना बेरामनि ट्रिटमेन्टनि थाखाय प्लाज्माया मोनसे गाहाय। सासे सुबुंनि प्लाज्माजों 2 कर'ना बेरामिखौ फाहामनो हायो। बेनिखायनो कर'नानिफ्राय हामफिननाय सुबुंफोरनिफ्राय सरकारा प्लाज्मा लानाय हाबाफारिखौ सोलिहोगासिनो दङ। आसामनि आगु मन्त्रि आरो आथिखालनि सामागुरि MLA रफिकुल हुसैननि देहायावबो COVID-19 पजिटिभ मोननो हादों। कंग्रेसनि गागि दैदेनगिरि रफिकुल हुसैनजों लोगोसे बिनि बिसि नाजनीन आख्तारनि देहायावबो कर'ना भाइरास पजिटिभ मोननो हादों। रिपर्टनि बादिब्ला नगाव जिल्लानि सावस्रि बिफाननि मोनसे दोलोआ रबिबारखालि नगाव नोगोराव थानाय रफिकुल हुसैननि न'आव थांनानै रेपिड एन्टिजेन टेस्ट खालामहैनायाव COVID-19 पजिटिभ मोननो हायो। नाथाय रफिकुल हुसैननि देहायाव माबोरै कर'ना भाइरासआ बारदेरफैखो बेनि बागै जेबो मिथिनो हानाय जायाखै। मख'नो गोनांदि थांनाय सप्तायाव रफिकुल हुसैनआ पार्टीनि माखासे जथुम्माफोराव बाहागो लागासिनो दंमोन। बेनिखायनो रफिकुलजों कन्टेक्टआव फैनाय गासैबो कंग्रेसनि दैदेनगिरिफोरखौबो थाबैनो रेपिड एन्टिजेन टेस्ट खालामनाय जागोन होननानै सुलुङाव बुंथिदों। सरकारखौ लामा नायालासेनो बरबालिखिया ओनसोलनि रायजोफोरा एबसु आरो 28 नं गयबारि बियाबनि UPPL दोलोनि मददाव बरलिया दैमानि दालांखौ फाहामनो लाबाय। बरबालिखिया ओनसोलनि रायजो राजाफोरनि अलखद आरो जेंनाफोरखौ नुनानै गयबारि बियाबनि UPPL आरो दुलाराय बर' फरायसा आफादआ सोद्रोमाफोरनि ओनसोलनि रायजो राजाफोरखौ लाफानानै बरलिया दालांखौ फाहामनाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। ओनसोलनि सुबुंफोर फोरमायनाय बादिब्ला 7 बोसोरनि आगोलावनो बरलिया दैमानि दालांखौ गंसे आयेन ब्रिज एबा लहानि दालां बानायनाय जादोंमोन, नाथाय थिकादारा बेखौ आद्रा खालामनानै गालाङो। जाउनाव बोसोरफ्रोमबो दालांखौ दाफिनबाय थानांगौ जादों। बबेखानि देग्लायनि दैबानाजों दालाङा बायनायनि थाखाय हान्था मेला थांलाय फैलायाव रायजोफोरा गोबां जेंनाजों भुगिनो गोनां जादों। लोगोसेनो बुंबावोदि 17 बोसोर BTC खुंनाय BPF सरकारानो दालांखौ फाहामनो थाखाय गांसे गोसोखां बिलाइबो होनाय जादोंमोन। नाथाय दिनैसिम बिथांमोना दालांखौ फाहामनानै होआखिसै। बेनि थाखाय BPFनि राजखान्थि हान्जानि सायाव रायजोफोरा दुखु मोननायजों फोरमायो। ओरैहाय गयबारि बियाबनि UPPL आरो दुलाराय बर' फरायसा आफादखौ बरबालिखिया ओनसोलनि रायजो राजाफोरा खैफोदनि समाव बाहागो लानानै मदद होनायनि थाखाय साबायखर जासियो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।